गिबिसिनथारावनो जोंनि सोरजिगिरि गोथां आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनिसिमबो प्रभु जिसुनि मुङै खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दानि बे समाव जोङो सावरायना लादों लुकासनि 10:41 आरो 42 सिरिखौ जोङो फरायनि। प्रभुआ बिखौ बुंफिनदों, अ मार्था, अ मार्था, नोङो गोबां मुवाफोरनि थाखै साननानै जिंगासिदों, आन्थाय नोंथारगौआ बेनो, मरियमा गाहाम बख्राखौ सायख'बाय, बे बिनिफ्राय लांजानाय नङा। फै दानि बे समाव जोङो गासैबो आरज खालामनि। जौसिनथार सोरगोआव थानाय बोलोग्रासिन अंख आफा इसोर, दानि बे समाव आफा नोंखौ हामबाय होनदों बे मोजां समनि थाखाय। अ आफा इसोर, दानि बे समाव जोङो जि नोंनि गोथां बाथ्राखौ सावरायनो थाखाय लादों। अ आफा इसोर, बे बाथ्राखौ आफा इसोर बुंनो थाखाय जों मानसिहा बोलो गैया, बेखायनो आफा जोंनियाव गथायदों नों जों लोगोआव थानानै नोंनि गोथां रावखौ नोंनि गोथार जिउजोंनो फोरोंदो आरो खोनासंग्रा साफ्रोमबो आफा बुजिनानै गावनि गोसोआव लाखिनो हानाय बेबादि जों साफ्रोमनि सायाव नोङो बोरखौ होदो। बे आरजखौ जोंनि बासायग्रा जिसुनि मुङै बिदों। आमेन। दानि बे समावहाय जोङो मोननो हाबाय मार्था आरो मरियम, बिसोर सानै बिब' बिनानावमोन आरो जोङो नुनो मोनबाय जे मार्थाया आलासि सोंनायाव गोबां बेस्थ' थानायखौ आरो जोङो नुनो मोनदों मरियमा जिसुजों खाथियाव थानानै बिनि बाथ्राफोरखौ खोनासंनायखौ आरो बेयावनो जोङो मोननो हाबायदि दिनै मार्थाया गोबांथार संसारनि मावनाय दांनायनि बिसय साननायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेयावहाय जों मरियमखौ नुनो मोनबाय बियो जे जिसुनि बुंनाय बाथ्राखौ गोनांथार होननानै बियो खोनासंनानै लादोंमोन आरो बेबायदिनो जोङो दिनै बेयाव रोखाहैनो मिथिनो हाबाय जे गोनांथारा मोनसेल', बेयो जाबाय इसोरनि बाथ्रा। दिनै जोङो नुनो मोनदों इसोरा सोर? ओंखारलांनायनि 3:14 सिरियाव जोङो मोननो हादों, आङो जे दं बे दंआ आंनोखा। बेबादि दिनै इसोरा बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय आरो दिनै जोङो नुनो मोनबावदों मथिनि 22:32 सिरियाव, आंनो आब्राहाम, इसाहाक आरो जाकुबनि इसोर, आं गोथैफोरनि इसोर नङा, आङो गोथांफोरनि इसोर होननानै दिनै बुंनायखौ जोङो मोननो हाबाय आरो जननि 8:58 बुंबाय, आब्राहामनि जोनोमनि आगुआवनो बियो दंखायोमोन। दिनै जों बे बाथ्राखौ मोननो हादों। इसोरा सोर? दिनै जों बिनि गेजेरजों मिथिनो मोनबाय आरो इसोरानो बाथ्रा, जों बेखौबो मोननो हादों। जननि 1:1 सिरियाव नायोब्ला दिनै जों मोननो हाबाय सोरजिनायनि सिगांनो इसोरा बाथ्रायाव दङमोन आरो बाथ्राजों लोगोसे इसोरा दङमोन आरो बे बाथ्रायानो स्वयं इसोर। दिनै जों बेखौ रोखानो मोनथिनो हाबाय आरो जोङो नायोब्ला बेयावहाय मोननो हादों जे इसोरानो जिउ। दिनै जोङो इसोरानो जिउखौ जों नायोब्ला मोननो हादों जे जागायजेननायनि 1:2 सिरियावहा पृथ्वीया सुनसान आरो महर गैयैमोन आरो दैनि सायाव खोमसिया दङमोन आरो बेबायदिनो बे दै गोथौनि सायावहाय इसोरा जिउ महरै गजबनानै दङमोन। जोङो बेखौ नायोब्ला मोननो हायो आरो बेबायदिनो जोङो नायनानै जोङो मोननो हादों जे बे इसोरनि बाथ्रायाव जननि 4:24 सिरियाव इसोरानो जिउ, बेयावखायनो खुलुमग्राफ्राबो नंगौ जिउजों खुलुमनो थाखाय दिनै जोंखौ फोरोंबाय आरो बेबादिनो जोङो 2 तिम'थिनि 3:16 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हादों जे गोथार लिरनाय मानिया इसोरनि हांजों सुजानाय, बे बाथ्राखौ दिनै जोङो रोखानो मोननो हादों आरो जोङो नायोब्ला मोननो हादों जे बाथ्रायानो स्रां होयो
जुहननि 8 बालाब 12 सिरियाव नायोब्ला जिसु ख्रिस्ट'आ फरिसायफोरखौ बुंनाय बाथ्राखौ आंनो संसारनि स्राङा होननानै बुंदों। आरो जोङो बेखौ नायोब्ला नुनो मोनबाय जे जननि 9 बालाब 5 सिरियाव बुंदों, जेसेबां दिन आङो संसाराव थागोन एसेबां दिन आङो संसारनि स्रां होननानै। आरोबाव जोङो नुनो मोनदों जे दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्रायाव जेरै स्रां बेखौ खोन्थाबाय आरो बेबायदिनो दिनै जोङो मथिनि 5 बालाब 14 सिरियाव नायोब्ला नोंसोरो संसारनि स्रां होननानै दिनै बुंबाय। बे संसाराव थानाय जेसेबां बे इसोरखौ खुलुमग्रा बिसाफोर दङ, साफ्रोमबो दिनै संसारनि स्रां दिनै बेखौ जोंनो रोखायैनो फोरमायदों। आरो बे इसोरनि बाथ्रायानो दिनै गोजोननायखौ होयो। जोङो बेखौ मोननो हायो जननि 14 बालाब 27 सिरियाव। आङो जे गोजोननायखौ होबाय संसारा बेबादि गोजोननायखौ होनो हाया। बे बाथ्राखौ जोङो नायोब्ला मोननो हादों। जिसु ख्रिस्ट'नियाव जि गोजोननाया दङ बेखौहा दिनै जोंनो गालांबाय, बेखौ जों मोननो हाबाय। आरो जोङो नायोब्ला जननिनो खल्लनि 33आवहा जोङो मोननो हादों। आरो जोङो नुनो मोनबाय जे दिनै बाथ्रायानो जोंखौ सुस्राङो। जुहननि 15 बालाब 3 सिरियाव जोङो मोननो हादों जे आं बुंनाय बाथ्रायानो नोंसोरखौ फोसाबखाबाय होननानै। आरो बेबायदिनो इफिसियानि 5नि 26आवबो जोङो नायोब्ला मोननो हायो जे बियो माबायदि जोंखौ सुस्रांदों। आरो जोङो नायोब्ला मोननो हादों जे बिनि बाथ्रायानो दिनै जोंखौ दैदेनो। जोङो इसोरनि रावाव नुनो मोनदों ओंखारलांनायनि 13 बालाब 21 सिरियाव, जेब्ला मिसर हादरनिफ्राय मसिनि गेजेरजों इस्राएल जातिफोरखौ इसोरा दैख'नानै लाबोदोंमोन। बै समाव इसोरा सानाव जोमैनि खाम्फा जानानै आरो हराव अरनि खाम्फा जानानै इस्राएल जातिफोरखौ माबायदि दैदेनदोंमोन दिनै जोङो बेयाव स्पस्त जोङो मोननो हायो। बेखायनो जोङो दिनै इसोरनि बाथ्रायाव मोननो हाबाय जे बे बोसोना जोंनि लागै बेसेबांदि गोनां दिनै जों बेखौ मोननो हादों। बेखायनो मरियमा दिनै बेखौ जिसु ख्रिस्ट'निफ्राय खोनासंनानै बिनि जिबनाव नाजावनानै लाबाय। थिग बेबायदिनो दिनै जों साफ्रोमबो बे इसोरखौ फोथायग्रा फोथायारि साफ्रोम बिसायानो दिनै बे इसोरनि बाथ्राखौ जोंनि जिबननि लागै गोनांथार होननानै दिनै जोंबो मरियम बादि साननानै जों दिनै नाजावनानै लानांगौ। आरो दिनै बे बाथ्रायानो जे जोंनि जिउखौ गोथाङै लाखियो दिनै जों मोननो हाबाय। बे बाथ्रायानो गोथां। इब्रायनि 4 बालाब 12 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हादों। बे बाथ्रायानो जे गोथां आरो फारनैथिंबो गोबौ थुंग्रिनिख्रुइबो गोबौसिन। आरो बे बाथ्रायानो दिनै जिउ हां जरा गाथिफ्राव सोरखियो आरो गोसोनि साननायफोरखौबो मिथियो। बे बाथ्राखौ दिनै जोङो स्पस्त मिथिनो हादों। ओंखायनो दिनै जेरैबायदि मरियमनि जिबनाव बे बाथ्राखौ लाबाय, साफ्रोमबो दिनै जोंबो मरियमनि बादि बे इसोरनि बाथ्राखौ जोङो नाजावनानै लानि। जोंहा गोबां खामानियाव जोङो दिनै बेस्थ' थायोब्लाबो जों दिनै इसोरनि रावखौ गोनांथार होननानै दानि बे मुगायाव जोङो लानो नांगौ। आरो बिनि थोननाय बादि दिनै जोङो जों आवगायलांनांगौ। जेरैबायदि जोङो नुनो हाबाय इसोरनि बाथ्रायाव बे गासै बिसयफोरखौ बेबादिनो जोंखौ दिनै इसोरा बे बोसोननि गेजेरजों जोंखौ दैदेनलांथों। आरो जेसेबां इसोर फोथायारि बिसाफोर दङ साफ्रोमनि सायावबो बे बोसोननि गेजेरजों इसोरा बोर होथोंसै। खुलुमबाय।